चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै 36थि बड'लेण्ड मुंख्लं सान फालिदों। बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दैदेननायाव बड'लेण्ड सोमावसारनायाव गिबियै मुंख्लं जाजेननाय सुजित नार्जारिनि मुङाव बड'लेण्ड मुंख्लं सानखौ दिनै चिरां एबसुआ बेंटल जुनियर फरायसालिमायाव फालिदों। बे फालिथायनि हाबाफारि बादियै आफादनि फिरफिला बिरनाय मुंख्लं सुजित नार्जारिनि सावगारियाव बिबार बावनाय जायो। चिरां जिल्ला एबसुनि आफादगिरि दिलीप बसुमतारिया बुंदों, बड'लेण्डनि थाखाय सोमावसारनाय समाव सुजित नार्जारिनि मुंख्लं जानायखौ जों बावनो हाया। मुंख्लंफोरनि थैनि बेसेनजों गासैबो लुबैनाय बायदि मोनजोबाखैब्लाबो मोनसेनि उनाव मोनसे जांख्ला गाखोनो हादों होननानै बिथाङा फोरमायो। गुबुन फारसेथिं चिरां जिल्ला रुनिकाटा थानानि सिङाव थानाय दैगुदुं गामियाव सासे आइजोखौ गुलि गावनाय जाथायखौ गोख्रों रावजों सोंखारिदों। दिनैहाय 12 जुन बर' माहारिया बयबो मिथिगौ जे थांनाय 1887 बर'नि बिफा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथांनि जि बर' माहारिया सिनायथिनि थाखाय रैखाथिनि थाखाय आरो जोंनि आलादा रायजो बड'लेण्ड डिमान्डखौ लानानै जि सोमावसारदोंमोन आरो बे सोमावसारनाया गिबि खेबनि थाखाय जोंनि पलिटिकेल राजखान्थि मोनथायनि थाखाय बड'फानि गोख्रों दैदेननायजों गुवाहाटियाव थानाय जर्ज फिल्डआव दिनैनि दिनाव सुबुं गौमा जादोंमोन आरो बे सुबुं गौमायाव सारा आसामनि रायजो राजाफ्रा खना खनलानिफ्राय फरायसा फोरोंगिरि समाज रायजो राजा इन्टेलेक्सुयेल दैदेनगिरि बयबो बाहागो लाहैदों। थांखिया बेनोल' जोंनि राव हारिमुखौ लानानै जोंनि सिनायथि आरो जोंनि रैखाथिनि थाखाय बर' हारिया आलादायै उदाङै रायजो जानो थाखाय आलादा रायजो बिनानै सोमावसारदोंमोन आरो बेवहाय जोंनि गिबि बड'लेण्ड मुंख्लं सुजित नार्जारि बिथाङाबो बाहागो लाहैदोंमोन। नाथाय दुखुनांथावै बिथाङा न' फारसे फैफिननायाव नलबारि डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय जि टिहु सक बेवहाय जोंनि बर' हारिनि जायफोरनाखि हेंथा सुथुर बिथांमोननि गाग्लोबनाय बिथांमोननि बासआव आक्रमण खालामनायजों सुजित नार्जारिया बड'लेण्डनि थाखाय गिबि मुंख्लं जायो। आरो दिनै सुजित नार्जारिया मुंख्लं जानाया जोंनि बर' हारिनि थाखाय दिनै मोनसे जारिमिन जालांबाय। बिथाङा बर' हारिखौ मोजां मोननो थाखाय बर'नि राव थुनलाइखौ बर'नि रैखाथिनि थाखाय खामानि मावनो थाखाय बिथांनि जि मोनसे सुप्रिम सेक्रिफाइस बियो जोंखौ दिनै थुलुंगा होलांदों। बेनिखायनो बिथांनि मावनाय बिथांनि जि मोनसे सेक्रिफाइस बेखौ जों दिनै बर' सुबुङा गोथाङै थानानै जों बावनो हानाय नङा। बे बाथ्राखौ जों दिनै रायजो राजानि गेजेराव मेसेज होनो हादों आरो बिथांमोना जोंनि बर' हारिनि इयुननि थाखाय जोंनि मोनसे लिगेसि आरो जोंनि फुंखा जानानै थागोन आरो बिथांमोननि सानस्रि सान्थौखौ लानानै बर' माहारिया इयुनाव जोंनि रैखाथिनि थाखाय सिनायथिनि थाखाय आरो थामोनथानि थाखाय जों गोख्रोङै खामानि मावनांगोन। बर' माहारिनि गासैबो सेक्सननि सुबुंफोर जों बिथांमोनखौ खावलायदों। गोबां बर' हारिखौ जों नाख्रेबजादोंमोन, सुसिजादोंमोन, नासयजादोंमोन। दा बेनिफ्राय उदां मोननो थाखाय जि मोनसे सोमावसारबाय आलादा रायजोनि मुङै, नाथाय बे सिमाङा दिनैबो मोगथाङाव जाफुङाखै। अबसे जोङो 100% जोंनि लुबैनायखौ बा डिमान्डखौ मोनाखैब्लाबो बिनि सेर सेर दिनै बर' माहारिया जोंनि गोबां जोहोलाव जोहोलावजो मुंख्लंफोरनि थैनि बेसेनजों बिथांमोननि बावसोमनायजों दिनै जोङो मोनसेनि उनाव मोनसे जों गोदान मोनसे स्टेप बा जांख्लाखौ जों दिनै गाखोनो हादों। नाथाय बेनो जोंनि थाखाय थोजासे नङा आरो फैबाय थानाय समाव जोंनि जि आल्टिमेट जि मोनसे गल डेस्टिनेसन बेहाय मोनहैनो थाखाय जों बर' माहारिया खौसेयैनो जों खुनु डिफारेन्स गैयालासिनो खुनु गावजों गाव डिमट गैयालासिनो मोनसे मेन्टेलिटिजों जों बर' आरो बर'आ थांनानै थानांगौ बे सिन्थाजों खामानि मावलांनांगोन। बेखिनिखौनो दुलाराय बर' फरायसा आफादनि मावथि जानानै जों दिनै खावलायदों। दिनैनि दिनाव गोदानै मोनसे हाथियार लानानै सोमावसारग्रा हान्जा जोनोम जादों। लोगोसेनो थांनाय हराव चिरांनि खुंग्रिं हालामनि दैगुदुं गामियाव सासे आइजोखौ सासे दुथांआ सिलाइजों गावनाङो। दा बिनि सायाव नोंथांमोना फरायसाफोर जानाया मा बुंनो सानो? जि मोनसे इलेक्ट्रनिक मिडिया, ससियेल मिडिया बा प्रिन्ट मिडियानि गेजेरजों मोनसे जोंनि बड'लेण्ड ओनसोलाव गोदान रादाब दिनै जों खोनानो मोनबाय थादों। जाय रादाबा साफ्रोमबो बड'लेण्डबासिनि थाखाय बियो गोजोनथाव नङा आरो जों बयबो बेबायदि थासारिखौ जों लुबैयाखै।
दिनैहाय संग्रामा जाबोबाय नंगौ गोबां रोखोमै बिनि संग्रामनि जि मोनसे नेचार बेखौ जों बयबो मोनबोजोब्बाय आरो संग्रामजों मा जादों मा जायाखै बिनि जि एक्सपिरियेन्सआ अबिगथाया जोंनाव बयनावबो दं दा बिनिखायनो पुनर दिनैनि बेबायदि मोनसे समाव गोदान हाथियार लानानै जोंनि मोननांगौ मोन्थायफोरखौ बिनो थांनायाव बेसेबां जुक्ति जागोन बिनि फारसे दिनै रायजो राजाया बा बर' समाजा सानदों आरो जों बेखौ साननांगोन जों दिनै बयबो बुजिदों दिनैनि बे जौगासार मुलुगाव बे दावगालु मुलुगाव जोंनि रागाजों जोंनि खुद्रिनायजों जोंनि हाथियारजों सोरखौबा दम होनानै जोंदि माबा मोनसे हासिल खालामनो हागोन बेखौ जोङो लजिकेलि जोङो साननो हाया दा गतिके जाय बाथ्राया दिनैहाय गोदान आफाद दानानै माखासे मानसिफ्रा खामानि मावदों बेखौ जों प्रसार जानायखौ नुबाय थादों बियो बेसेबां सैथो जों दिनै बिजिरबाय थादों नंगौबो जानो हागौ नङाबो जानो हागौ नाथाय जोङो एबसु हिसाबै खावलायदों नंगौबाबो नङाब्लाबो बेबायदि थासारिया जाहाथे पुनर जोंनि बर' माहारिनि गेजेराव फैफिनबावा जों समाजाव बेबायदि जाहाथे परिबेसा फैया गोजोन आरो खौसेथि जों खामानि मावलांनो हायो जोंनि आद्रा सिमांखौ जोंनि मोननांगौ मोन्थायफोरखौ जों ज' न'खरावनो थानानै खौसे खामानि मावलांनांगोन बिदा फंबाय बेखिनिखौ जों खावलायो आरो थांनाय हराव जि दै गुदुं होननाय जि मोनसे जायगा बे जायगायाव जि सासे हिन्जावसाखौ सासे गामिनिनो मानसिया गावसिनि जि न'खरनि माखासे सोलिनाय जि दखाननि जि बाखि बेसाखिना बेखौ लानानै माखासे लेनदेन दङमोननो बेवहाय एसे जुक्ति जालायलायदों थरख' थरखि जालायलायदों दा बेखौ लानानै जाय मानसिया गावदों बिथाङा सहायनो हायाखै आरो बिथाङा बांद्राय रागा जोंनानै दखानदार जोंनि जि हिन्जाव आइजो बिथांखौ थोंजोङैनो पिस्तलजों गावदों होननानै जों खोनानो मोन्दों आरो बिथांनि गावनायाव खर'आव माने आघात मोन्दों दुखु मोन्दों दा बेवहाय जाय बिथाङा गावजादों बिथाङा जाहाथे थाबैनो रिकभार जागोन बेनि थाखाय आं आफा आनान गसाइनि खाथियाव गिबियावनो आर'ज गाबबाय आरो जाय बेक्तिया बे खामानिखौ निन्दनीय जि खामानिखौ मावदों बेनि थाखाय जोङो चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जोङो निन्दा खालामो बेबायदि रागाजों बेबायदि मानसिखौ बुथारनायजों बेबायदि हाथियारजों जों खुनुपथे समस्याखौ समाधान खालामनो हानाय नङा जाहाथे बेबायदि रागानि गेजेरजों गुलि गावनाय हाथियार दिहुनलायनाय बाहायलायनाय बे मेन्टेलिटिजों खामानि मावा जों बेखौ खावलायदों आरो जाय बिथाङा बिदि इनाय खामानिखौ मावदों बेनि सायाव जोंनि ल' एन्ड अर्डारा जोंनि प्रसासना गोख्रोङै आरो थोंजोङै खामानि मावगोन बेखिनिखौ जोङो जोंनि डिस्ट्रिक्ट प्रसासनखौ जों खावलायबाय थाखो जिसेयाव मुं थिसननो हांखुर जानाय फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय रौता नर्थ इस्ट पाब्लिक फरायसालिया नोंथांमोननो मोनसे गोजोनथाव खौरां लाबोदों CBSE जों गनायथि मोननाय रौतानि मुंदांखा नर्थ इस्ट पाब्लिक स्कुलाव दायो थाखो जिसेनि मुं थिसननाया सोलिगासिनो साइन्स आरो आर्ट्स मोन्नैबो स्ट्रिमनि थाखाय रौतानि नर्थ इस्ट पाब्लिक स्कुलाव मुं थिसननाया सोलिगासिनो बे फरायसालियाव थाखोनि फराफारि आयदा फोरोंथायजों लोगोसेयैनो JEE NEET CUET इन्जिनियारिं मेडिकेल एन्ट्रेन्स आनजादनि थाखाय उफ्रा फोरोंथायबो होनाय जायो बे फरायसालियाव बिजाब बाख्रि फरायसाफोरनि थाखाय हस्टेल आरो गेलेनाय मोसानाय बायदि बायदि केरिकुलार एक्टिभिटिसनि सुबिदा दं गोसो गुदुं फरायसाफोरा दिनैनो दानो नैबे मबाइल नम्बर 8638605769 नङाब्ला 9435184298 आव थोंजों सोलोंनो हागोन